Ronjon Daimary गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय NDFB नि फाउन्डार चेयारमेन डियारनाब्ला रन्जन दैमार सारनि थाखाय खुगा बेखेवदों जोंहा BTC नि चिफ हाग्रामा महिलारी सारा रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जोंहा हाग्रामा महिलारी सारा रन्जन दैमार सारनि बागै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायदो जिरायगोनरा मानो जिराया जागोन मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे गासिखौ रन्जन दैमारी गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबोबाय थानाय मिनि सेक्रेटारियेट एबार मिनि सेक्रेटारियेट जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राबमानि खस्थ' खालामनायनि खुनु प्रयजन गैला 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय बेबो बिराद मोजां खामानि जाबाय बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन हायाखैमोन जायखिजाया लाखि जोङो जोंनि सरकारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय मा खामानि मिनि सेक्रेटारियेट माने एखे नामासो मिनि खिन्थु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि एमप्लयिनि नियम दङ थिसननाया मारै थिसननांगौ बे सिस्टेमाव थिसनगोन दे जेबो नङा साख्रिखौ बोरै मोनो बे नियमजोंनो मोनगोन इन्टारभिउ होगोन ग्रेड 3 ग्रेड 4 बेफोरथ' BTC नि आन्दारावनो जाखायो नालाय बियो समस्या जाया जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन बास मोनगोन 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ खालामबाय फेब्रुवारिनि गेजेराव फोजोबनांगौ इलेक्सननि आगोल CM साराबो डिक्लेयार खालामदों बेखौ जोङो इलेक्सननि उनाव खालामहैनोसै दे अबे आं जेबो मिथिया जेबो हयथ' माबाफोर जालायदोंमोनब्ला हयथ' रायलायनानै समाधान जाबाय बेखायनो दिनै जोङो बे खुन्थियाखौ गायसननो हादों आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना मा होनदों जिरायगोनरा मानो जिराया जानो मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे गासिखौ रन्जन दैमारी गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था दा बेखौ आङो बेक्तिगत भाबे बुंनो थाखाय बारा नागिराखै मानोना मेटारा आसामनिसो मेटार आरो बिश्वजित दैमारी बिथाङा स्पिकारमोन दा बिथांनि समाव बेफोरो मा जादों मा जायाखै बिथाङा मिथिगोन दा सासे बर' दैदेनगिरि हिसाबै बिथांनि सायाव जोङो अरायसम रेसपेक्ट खालामो दा नैबे जाथायखौ लानानै जे गमामायैनो बे जुदि गाज्रि खामानि मावदोंबा बियो एकाउन्टेबल जागोन आरो जुदि बेवहाय मायबाफोर षड़यन्त्र जादोंबा बेखौबो नुगोन नाथाय बिनि सायाव आङो बिथांखौ बेक्तिगत भाबे आं जेबो बुंनो सानाखै बेफोरबायदि जाथायफ्रा मोजां नङा खारन जोङो सरकाराव बायदिसिना दायित्वआव बै समाव जों नायनांगौ जे आं हारसिं नङा बा नों हारसिं नङा जोङो बेवहाय गोबां मानसिनि बाथ्रा थायो दा ओंखायनो मा जाथाय जादों बेखौ साननैसो उनाव मोर क्लियार जागोन जेथिया स्टेट गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार बा राइट अथरिटिफ्रा बेखौ क्लेरिफिकेसन होगोन खारन मिडियायावसो खोथाया ओंखारबाय थादों दा बे हिसाबै बिथाङाबो जेबो बुङाखै दा बेखौ जों नायगोन इयुनाव आरो बिनि सायाव बाथ्रा बुंगोन अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय
बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। स' नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो।